औ बेबायदिनो खालामनाया मोजां जागोन। बिदिथ' दा आंनियावबो फैसा गैया। र'लाय र' अब्लाबो जा हायो आं नाजागोन। दे बिदिब्ला नों दोनथ'दो, आं दसेनि उनाव नोंजों थांगासिनो। बबेयाव थांनो? जोमै, लोगोआ एक्सिडेन्ट जादोंनो, आं बेयाव थांथारनो नांगोन। आरो खोनासंलाय, नोंनि आखायाव जा फैसा दङ आंनो हरथ', आं नोंनो उनाव होफिनजोबगोन। थारमाने लोगोआ जेब्ला आंनो हरफिनगोन अब्ला आं नोंनो होफिनगोन, लोगोनि खैफोदनि समाव मदद खालामनो। जोमै, फैसाया बहा दं? आलमारियावनो दङ, लानानै थां। आं दे दिनै मोनसे अफिसाव मोनसे फिसाबाबो खामानि मोनबाय। बे खबरखौ आङो न'खरनि गासैबो मानसिफोरनोनो खोन्थाहैनोसै। बिसोरो बे आंनि मोजां खबरखौ खोनानाय लोगो लोगो गासैबो रंजाखांगोन। सिगांग्रो सेथियावनो आङो बाबानो खोन्थाग्रोगोन, मानो होनोब्ला आंनि थाखाय बेखौ गोबां टेनसनाव थासिननाय बायदि नुदों आं। मोजाङाव मोजां, गाज्रियाव गाज्रि आं जोमै। बहुद दिन आं गाज्रिमोन, नाथाय गोबाव समबो आं मोजां जाबाय। दा गाज्रियाव फैफिननायनिसो गोसो जाबाय। मानो होनोब्ला मानसिफोरजों मोजाङाव मोजां जाब्ला गाज्रि जायो। नंखाय दायाव आंनि खावलायाव आखाइ होदोंमोन ना नों देरहा? दानि जुगाव मानसिखौ खिथेर लाफिनोब्ला गोरलै लाथाव जाया, खेनसेनो गोराखौसो लाखानांगौ। बेनिखायनो आं जि थांखि खालामबाय। नों देरहा, नैबे गिलाससे दैयानो नोंखौ मा खालामो नायबायल' थारो। आयै, आबै, आबौ, बाबा, नोंसोर बबेयाव दङ? नोंसोरो जेरावखि थाया मानो नोंसोरो फैलाय, आं नोंसोरनो मोजां खबर होनो। आबै, आबौ, दङना गैया? मामा, बाबा। हारे, बहा थांजोबखो बिसोरो? आं बिसोरनो एथ' मोजां खबर होनो नागिरदों जे आं मोनसे अफिसाव साख्रि मोनबाय। मा जाखो बादामस्रि, बबेयाव थाङामोन? आबै, आबै, आं नोंसोरनो मोजां मोनसे निउस लानानै फैदों, खोनासंगोन ना आबै? नोंनि निउसआलाय मा जाथावगौ? मा मोजां खबर होनो हागोन नोंलाय? बा आबै, एथ'ग्राब बिदि बुंबाय नोङो? देलाय दे, मा मोजां खबर जाथावगौ बियो, खोन्थादो, खोनासंनोसै। थारैनो आबै, नोंसोरो जोबोद मोजां मानसि, नोंसोरखौ जोबोद मानिनो गोनां। आबै, बै समाव जेब्ला रोनजों आंजों गारलायनाय जादोंमोन, बै समाव नोंसोरो आंखौ बुजायामोनब्ला आरो नोंसोरो आंखौ गोजान जायगायाव फरायनो थिनहरामोनब्ला दिनै आं बेसेबांखिनि रंजानो हानाय नङामोन आबै। मा आबै, नों थारैनो मोजां खबर लानानै फैमारदों नामा? औ आबै, आंनि बायग्लिनाय गोसोखौ नोंसोरो बुजाय लुखांनानै होफिनबाय। थारैनो नोंसोरो आंखौ गोजानाव फरायनो थिनहरनाय बायदि आं फरायहैबाय आरो आदै पेटें आरो मादै जारौनि अननायाव आं दिनै मोजां मोनसे जब मोनबाय। मा होनखो आबै सना, नों जब मोनबाय? बहा? मा होनदों इसा? आं मोजां बुजियासै। मामा, आं दहायनिफ्रायनो होख्रावदों नोंसोरो बबेयाव थाहैया। खोनासं मामा, नोंसोरनि अननायाव, नोंसोरनि थुलुंगानायाव, नोंसोरनि दैदेननायाव आं दिनै मोनसे अफिसाव जब मोनबाय। मा होनखो नों आइसना? नों जब मोनबाय? आयै फिसा, खोनानानै गोजोननाय मोनबाय। औ, आं बे बारनिफ्राय गाज्रि साननायफोरखौ नागारनानै मोजां जिउआव थांखि लानानै आवगायलांनोसै। हामथारबाय आबै सना, हामथारबाय। नों मोजां मानसि जानो हाबाय। नायबाय था आबै, नायबाय था। आं नोंखौ बुंखादोंमोन ना, नों सानसे मोजां जानानै बै फाट फेरेन हौवाखौ नोङो पस्ताय होनांगोन होननानै। नै दिनै बै आंनि बुंनाय बाथ्राया सफैमारबाय। रोना नोंखौ दा पस्तायसिगोन। नोंखौ आलाय सिलाय खालामदोंमोन ना, नोंखौ अराव सावदोंमोन ना, बेफोरो नाय दासो नोंखौ पस्तायसिगोन बियो। आबै, नों बेबायदिनो जौगानानै खिन्थिनाया जोबोद मोजां जाबाय। जाय हौवाफोरा हिनजावफोरखौ अननो रोङा, हिनजाव माहारिखौ अयनाय नासयग्रा, बैफोरबायदि हौवाफोरखौ हिनजावफोरा बेफोरबायदि जानानै खिन्थिनो नांगौ। आयै, बाबाया बबेयाव दङ? आं बाबाखौ जोबोद लोगो हमनो हास्थायो। आं बाबानो बे खबरखौ होनानै बेखौ गोजोन होनो हास्थायो।
फिसा हिन्जाव, नोंनि बेफोरबायदि जौगानाय थांखिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनो। फिसा हिन्जाव, थां, नोंनि नोम्फाया बै मोनसे रुमाव दङ आरो नों गोख्रैनो नोंनि नोम्फानो बे खबरखौ हैदो। नोंनि नोम्फाया जोबोर रंजाथोंसै। नोंनि नोम्फाया नोंनिफ्राय बेफोरबायदि खौरांखौनो खोनासंनो नेनानै दङ। थांदो थां फिसा। बिहामजो, आं जोबोर गोजोननाय मोनबाय। आंबो गोजोननाय मोनदों आयै। आंनि फिसाजोआ दिनै गोसो हमथानानै जौगानो हाबाय। नाथाय मोनसे बाथ्राखौ गिखांनाय मोनो। संसारनि मानसिफोरा आंनि फिसाजोखौ मिनिगोन ना? रान्दि हिन्जाव, हौवा गारनानै फैनाय मानसियानोसो देलाय मालाय अफिसाव थांबाय थायो। अफिसाव सोरबा हौवाजों लिंक दङ होननानै बायदि बायदि खोथा दिरुनगोन ना? बेफोरखौसो आरो आं गिहरनाय मोनदों। सोर मा बुङो बुंनो हो। संसारनि मानसिया बेफोरबायदिखौ रायलायनानैनो उदै बुङो। बेफोरबायदि मोजां गाज्रि खोथाफोरखौ सावरायखायोखा। रायलायग्राया रायलायनो हो, मावग्राया मावबाय थाथों। संसाराव बेफोरबायदि मोजांखौबो गाज्रिखौबो नायनो हानाय हायैया संसाराव दंखायो। बेफोरबायदि थाबासो संसार। संसाराव बेफोरबायदिबो थागारो मानसि। थाथों, बुंग्राया बुंनो हो, मावग्राया मावबाय थाथों। जिंगासिनो नाङा, जों दे खाफाल गेवबाय बेखौल' सान। आंनि फिसाजोआ दे साख्रि मोनबाय, बेथ' गोजोननायनि बाथ्रा। नाथाय आंनि फिसाजोआथ' दाबो रोनखौनो हास्थायखायो आरो रोनखौबो सोलायबाय होननानै खोनानो मोनदों। बिथिंबो गैया बिथिंबो गैया। मानोथो बेबायदि मानसिफोरजों मिनिहोजानो? बेनिखायनो फिसाजोखौ रोन बिजामादैनो हरफिननानै बिजामादैजों थानानै अफिसाव खामानि मावोब्ला बांसिन मोजां जागोन बायदि मोनदों। बेफोरबायदि हौवा गारनानै थानाय मानसिफोरखौ आरो गाज्रि मानसिफोराबो एसे सोलो लानो थाबैनो हास्थायो। बाबा, बाबा, नों बबेयाव दङ? बाबा, नों खोनादोंना? नों बबेयाव दङ? आं नोंनो जोबोर मोजां खबर होनो फैदों। आब'? बिनानाव दैजि। दैजि, आंनि बाबाखौ नुदों नोङो आगै? गैयाथ' आब', आं नुवाखै। आब', आं नोंखौ दिनै जोबोर खुसि नुदों। नों दिनै मानो एथ'ग्राब रंजादों आब'? ना नों गुमैरोनखौ लोगो मोनबाय? बिनानाव, नों बिनि मुंखौ मानो गोसोखांनानै होखो? मा जाखो आब'? नों बिनि मुं खोनानाय लोगो लोगो नोंनि मोखाङाव मिनिसोरां मिनिनाया गोमाबाय माथो। आब', नों दाबो नार्भास नामा गुमैरोनखौ लानानै? नों मानो नङाब्ला एथ'ग्राब रंजाखो गुमैरोननि खोथा नङाब्ला? फाग्लि, आं साख्रि मोनबाय, बेनिखायनोसो आं रंजादों। नोंनि गुमैरोननि खोथाखौ नङा, बेखौथ' आङो बावथ'नानैसो दङ। बियो आंखौ दुखु होदोंमोन ना? बियो आंखौ खस्थ' होदों ना? बियो आंखौ नासयदों ना? दा बेखौ फस्थायहोगोनसो आङो। दा बायदियाव बेखौ लोगो मोनोब्ला बेखौ नायख्लेंनानैसो थाबायगोन आं। आब'सा, गुमैरोना बबेयाव थांखो बेखौ गामिनि रावबो मानसियानो मिथिया। आरो आं सम सम बेखौ नोजोर होखोमाबाय थादोंमोन, बेखौ नायखोमाबाय थादोंमोन। नाथाय बे सानैसो आं बेखौ नुनोनो मोनाखै। बबेयाव थांखो मिथिया। मा जाखो आब'? मानो सिन्था खालामदों? बिनानाव, बेफोरखौ दोनथ'दो। आं दा बेफोरनि सिन्था खालामथ'वाखै। जाय जेराव दङ बेयावनो थाथों। बिनिया बे, आंनिया आं। जेब्ला सम जागोन, जेब्ला बेखौ बिसार लानो सम जागोन, अब्ला आं गावनो बिसार खालामगोन। बिनानाव, नोंल' मोजाङै फराय आरो उन्दै बैसोआवल' हाबा दाजा, नङाब्ला आंनि जिउआव फैनाय खैफोदा नोंनावबो फैनो हागौ। आगै, नों थाथ', नोंजों उनाव रायलायगोन। आं बाबाखौ नागिरदों, आंनि साख्रिनि खौरांखौ बिनो होनो, नाथाय बेखौ नुनोनो मोनाखै। बबेयाव दङ आं नागिरलांनो। आबैसाया एथ'ग्राब अन्थाइ बिखा, गावनि फिसायखौनो बियो गोसोखाङालासे माब्रै थानो हादों? गावनि फिसायनि खोथा सानालासे बियो माब्रै थानो हादों? आं बुजिनानै मोनला बिखौ। आयु, आं दै लोंनोसो फैदोंमोनथ'। आबैसाजों रायलायनानै दैखौनो गांगालायबाय। दासो बेयाव थानाय दैखौ नुनानै आं दै गांदों, दासो गोसोआव फैबाय। बे दैयालाय मोजां जाखो ना गाज्रि जाखो? सोरथो लाबोदों बे दैखौलाय? लोंजागोन ना लोंजाया? आबैसायासो दङमोन बेयाव जानांगौ। आबैसायानो लोंनो बे दैनि गिलासखौ लाबोदोंमोन आरो बियो गुमैरोननि खोथा बुंना होनाय लोगो लोगो दैखौबो लोंनो बावबाय। जेबो नङा, बिब'आ लोंनो लाबोदोंमोन, बियो बावबाय, आं लोंनानै होनोसै। जानांगौ आं बिस होनानै दोनहैनाय गिलासनि दैखौ देरहाया लोंबाय, थैखाबायदां बियो। दैजि, दैजि, बबे दैखौ लोंदों नोङो?
बे दैखौ नों मानो लोंदों? बेखौ नोंनि थाखाय दोनाखै आङो। दैया गार। आयै मानो? बे दैया मोजांसो, आं जोबोद दै गांदों। बेखौ आंखौ लोंनो हो। आं बुंदों बे दैखौ नोंनि नङा। बे दैयाव बिस दङ, बेखौ गार। मा? बे दैयाव बिस दं?